नांगोनां साबसिन सिखरसेन मोसाहारिखौ रैथि मिनिटसो हामलायथि बिबुंथि लाबोनो थाखाय खावलायनाय जाबाय। बयनिसिमबो आंनि गोसो गोथारनि खुलुमनाय साफ्रोमनोबो हरबाय आरो आफा इसोरनाव आङो आरज गाबबाय जाहाथे बुहुमाव साफ्रोमबो सुबुं जिउ जिबिनो अराय अननाय आरो बोरखौ अरायहोबाय थाथों खुलुमग्रोनाय थाबाय। मान होनो गोनां दिनैनि नैबे हाबाफारियाव आलासि महरै हांख्राय हरजानाय मान होनो गोनां फारियै जोंहा बहाय दङ प्रभु सिं प्रिन्सिपाल साइलेक्स बेंगालुर के मान होनो गोनां बहाय दङ रेभारेन्ड डक्टर लामसुंनुं फर्मार प्रिन्सिपाल सेरामपुर कलेज आरो बहायनो दङ जोंहा लेफ्टिनेन्ट कलनेल रिटायार्ड अरुण कुमार बागडग्रा बहाय दङ रेभारेन्ड डक्टर अर्जुन बसुमतारी जेनेरेल सेक्रेटारि BBCA आरो बहाय दङ मान होनो गोनां सामुएल नार्जारि JNFW BBCA आरो जोंहा नैबे जिहेतु कनफारेन्स जागासिनो दङ बिनिनो जोंहा मान होनो गोनां हयथ' आफादगिरि जेनेरेल सेक्रेटारि आरो लोगोसेयै बहाय गुबुन गुबुन बिबानाव थानाय मान होनो गोनां बिबानगिरि नोंथांमोन जोंहा दहायसो हांख्रायनानै बहाय आर'नाइजों बरायजानाय बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो आंनि BPF पान्जाबनि मान होनो गोनां दैदेनगिरि नोंथांमोन आङो धोरोमनि बाथ्राखौ हयथ' बुंनो रोंनाय नङा आंनि बेक्तिगत खोथा फंनैसोल' आं बुंनो नागिरदों आंनि आदा देरसिनथार हरिचरन बर' आंना टाइटेला मुसाहारि जाबोदों आंनिफ्राय खिन्थु असे बिमा बिफा सासेयानो बिमा सासे बिफा सासेनि जों फिसा आदा हरिचरन बर'आ बे धोरोमजोंनो बियो बे बुहुमखौ नागारलांबाय आंनि आदा हरिचरन बर'आ आंनि फिसाला देरसिन दा बेंकआव मावग्रा रिंखां मुसाहारि होनो बेखौ गिर्जायाव लांफादाव आंनि फिसालायाबो बे धोरोमनि फारसे मोजां मोननानै गावखौ बे धोरोमावनो बावसोमलांबाय दा साख्रि मावगासिनो दं उड़िष्यायाव लोगोसे जाहा नैबे सोमोन्दोआव आंनि बिहामजो फिसा आरो फिसालानिफ्राय आदै सोमोन्दोआ इनस जाबाय आं बिनि फिसौजोखौ बिहामजो हिसाबैबो मोनलांबाय दा बे धोरोमजोंनो बिसोरो जड़ित नाथाय आंना धोरोमा ब्रह्म धर्म आं सानो बेयो आंनि खाफालनि लिरनाय आरो आंहा गासिबो धोरोमनि सायाव फोथायनाय दङखाय आंनि बिहामजो आंनि फिसाखौ बे धोरोमाव आङो नागारहरबाय आं बहाय हरबाय आरोखि गावसिनि बासिनानै लानाय बादियै आं बेखौ आंनि फिसाखौ दान होबाय बे धोरोमाव आंजों गैला मानसियाल' आंजों दङ थांलाय फैलाय सानफ्रामबो फन हरलायनायाव दङ नाथाय धोरोमा आंजों गैथ'ला नाथाय जोंनि मोजां मोनलायनाय अनलायनाया दङ आं बारा बुंनाय नङा जायखिया नोंथांमोननि खाथियाव आं बेखौनो खावलायदों आङो राजखान्थि खालामबोआखैमोन अबसे आं मास्टार रिटायार्डसो नाथाय आफा इसोरनि अननायाव नोंथांमोननि बयनिबो अननायाव आं बे 67
बैसो बारनाय समावबो आङो माब्रै एमसिएलए जाफैखो आङो सानस' हाया हयथ' बियो इसोरनि दान इसोरनि अननाय इसोरनि बोर मोनफ्रोमबो गिर्जायाव आंनि देरहानांगौनि जि बोर बिनाय मोनफ्रोमबो धोरोमनि थानसालिफ्राव आंनि बोर बिनायाव रायजो राजानि अननायाव आंबो देरहासार जागोन दा आं बेखौल' खावलायगोन इसोरनि खाथियाव आं आर'ज गाबगोन आरो जों बयबो आर'ज गाबनांगोन बेखौनो जों बोर बिनांगोन आफा इसोरा बुहुमाव मोनफ्रोमबो हारि माहारिनि गेजेराव मोनफ्रोमबो हादोरनि गेजेराव अनलायनायखौ अरायबो होबाय थाथों बिटिसिआवबो जोंनि हारि माहारिनि गेजेराव अराय गोजोन अनलायनाया थाबाय थाथों बेखौ आङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय आरो नोंथांमोनखौबो साफ्रोमखौबो जोङो गोजोन सान्थिनि आर'ज गाबगोन गावजों लोगोसे समाजनि हारिनि देशनि बेखौ आङो साफ्रोमखौबो खावलायबाय आरो आंनि सुंद' बिबुंथिखौबो आं बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों